मा बुंनो बिराद दुखुनांथाव नाङा मैयानि थासारिया बेबायदि जायामोनबाथ' गोबांखिनि आग बारायगौमोन जोंना जेबो नङा जोङो बोथोरजों खारफानो हानांगोन आरो बेफोरबायदिनो जोङो गोबां मोनबोदों मिथिं दावथिं बैसागु बिदाय खालामनायावनो हक अखा बांखा बारहुंखा गोबां जों मोनबोदों मा समाव मा बोथोरा मा फैयो बेखौथ' बुंनो हाया नालाय खिन्थु दिनै बोथोरा इसोरनि अननायाव ओरैबायसा मोजां खालामदों ओरैनो गाबोनबो बेबायदिनो इसोरा माने मोजां खालामदों जों सानदोंमोन जे मैयानि जिथुनाखि बोथोर गाज्रिनि थाखाय रायजो राजाफ्रा एसे सिजानानै थांनाय सोरबाया माने सोरनिबा न'आव हरनि माने 8 बाजि 9 बाजिसिम हाबना थानानैसो माने न'आव माने 12 बाजिसिम 10 बाजिसोसो मोनहैदों माने फैनाय नंला नामा बाबाय नामा गोसोफ्रा बायग्लिबाय नामा जों बिदि सानदोंमोन आरो खिन्थु फुंनि जोङो 8 बाजि 9 बाजिनिफ्राय जों मिथिना मोनबाय जे गोबां ग्लोब ग्लोब फैदों आरोखि मानो होनोबा मैयानि बारहुंखा जालांदोंबाबो दिनै माने बोथोरा मोजां जाबाय नालाय बोथोर मोजां जानाय लोगो लोगोनो माने मैयानि जे मा जालांदों बेखौ माने बावगारजोबथार रायजोफ्रा आरोखि बोथोर मोजांखौ नुनाय लोगो लोगोनो बोथोर मोजां जानाय लोगो लोगोनो मैयानि थांनाय जिथुनाखि बारहुंखा बेखौ माने बावगारजोबदों होनना बुंनांगोन आरोखि बेबायदि आरो बे सानाव जे लानांगौ बेनि सायाव मा बुंगोन बे सानाव लानाय आयदाया जोङो गोबां माने सानलायनानै जोंनि बे सिलाफोथार दख'रानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो माहारियारि आफादफ्रा जयै जेरलायनानै जों बेखौ सिन्था खालामनाय जादों सानाव लायोबा जों माबा मोनसे सोलायनाय लाबोनो हागोन नामा सोलायनाया बेनो जागोन गिबियाव जे गथ' गथायफ्रा गाज्रि थासारिनिफ्राय मोजाङाव फैगोन आरो गाज्रि थासारिखौ खालामनो हानाय नङा गाज्रि थासारि माने होनना बुङोबा दानि लाइमोन गथ'फ्रा न'नि गारजेननिफ्राय मा होनना बुङो रां लाबोयो आरो माने बुंना फैयो जे आं आमुक जायगायाव जोंनि सिलाफोथार दख'रानि सिङाव थानाय बैसागु फोरबोआव आङो बाहागो लानो थांनि बा आं बेहाय एसे नायहैनि खिन्थु मोनायाव जायो बे समाव फैयो फैनानै जिथुनाखि बिमा बिफा गारजेननिफ्राय रां लाना फैयो सोरबाया जौ लोङो सोरबाया माने बिरि सिगारेट सोबो बेबायदि आरोखि दा बेनिखायनो बे माने दिनैनि थासारि ओरैबायसा गाज्रि माने बुंजाला मोनफ्रोमबो सक सेन्टार नायजाला आरोखि दा माने बेफोरखौ बुंनाय माने जोंनि माने मोदोमावनो माने दुखुआ नांनाय आरोखि बिसोरखौ नुना थानानै जोंनि न'आव माने जों न'आव सहैबा माने उन्दुनो ओंखारा ओंखाम खुवाबा बेबायदि आरोखि बेफोर गथ'खौ जोङो माबोरै मोजां लाबोनो हागोन गथ'के जोंनि मिथिं दावथिं जिखुनु प्रग्रामखौ मा होनना बुङो मिथिं दावथिंनि माबाया प्रग्रामा सानाव जायो खिन्थु जोङो बैसागुखौ जोङो माने मोनाबिलियावसो लाबाय थायोमोन एबार सानाव लानायनि जाहोना जाहाथे गथ' गथायफ्रा जाहाथे गाज्रि थासारियाव माने माबानो हाथों बासिनानै थानो हाथों दा थांनो हाथों मानो होनबा जोंनि इयुन जोलैनि भबिसतआ बिसोरसो नालाय जोंथ' जेबो खालामनो हाला जों गायकबो जानो हाला जों गेलेगिरिबो जानो हाला सासे दामगिरिबो जानो हाला दामगिरिबो जानो हाला भबिसतआ जोंनि थाखाय बिसोरसो जाहाथे बिसोरनि सायाव जोंहा अरायसम सिन्था दं बिसोरखौ मोजां खालामनो हानाय माने जोंनि मोजां जानाय बेखौ सिन्था खालामनानै जोङो सिलाफोथार दख'रानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो माहारियारिफ्रा ज' सावरायलायनानै जों बे साननि प्रग्रामखौ जों लानाय जादों आरोखि जोबोद गोजोननाय थाबाय जोंहा नंगौ जोंनि नुनायावबो दिनैनि बे हाबाफारिखौ लानायनि मेन उद्देश्यआ जोंनि जिथु दा उन्दै लाइमोनफ्रा बैसागु बबेबा सोरबा जोंखौ बुंदोंमोन जे एबार मानो सानाव लाखो आवगायनि बायदि हराव लाबानो मोजां जायो मानो होनोबा सानाव लानाय लोगो लोगोनो बारा मानसि जानाय नङा बेखौ बुंदोंमोन आरोखि सोरबाया माने फैनाय नङा जों होनदों फैया गैया बोसोरसे फैनाय नङा बोसोरनै फैनाय नङा उनावथ' फैगोन जाय मानसिया हारिनि जाथिनि हारिनि थाखाय सेन्टिमेन्ट थानाय हारिखौ मोजां मोनग्रा हारिनि माने मा होनना बुङो कालसारखौ मोजां मोनग्रा बियो साननि हरनि खुनु खोथा फैया जाय मानसिया मोसानायाव इन्ट्रेस्ट दं मोसानायाव गोसो दं बे मानसिया सानजों हरजों खुनु खोथा फैया बे मोसाग्राया सानावबाबो मोसागोन सोरबा होनदोंमोन लाजियो मानो लाजिनो मोजां नङा होनबा मानो लाजिनो मोजां बे खुनु लाजिनायनि खोथा फैया जाथिनि हारिनि सेन्टिमेन्ट थानाय मानसिया हारिखौ मोजां मोनग्रा कालसारखौ मोजां मोनग्राया सानावबाबो मोसागोन आरो जायाबाबो बोसोरसे जाया बोसोरनै जाया उनावथ' जानांगोनथ' खिन्थु बेखौ सानाव लाबाय थानांगौ होननानै जोङो गोबां सिन्था खालामनानै सानलायनानै जोङो खालामनाय जाबाय बायद'था खालामदों
सानाव मानसि जाया होननाया बांसिनसो आं नुनो मोनदों आन बोसोराव हराव जेसेनोखि खालामदोंमोन बे माने पार्टिसिपेट खालामनाय बा बादायारि जिनिखि माने मोसाखावरिफ्रा ल' मोसाबाय थायो आरो खैजनसो उनाव नायग्रा एकदम नायग्राफ्रा खमथारमोन आरोखि सोरबा सोरबा माने एसे मा होनना बुङो निसाखौ लानानैसो माने साफा जानायखौ फैनाय नुयोमोन आरोखि खिन्थु दिनैथ' सानाव जों सानदोंमोन माने सानाव जामारबा मानसिफ्रा एसे खम जामारगोन नामा मानो होनबा दानि जुगाव मानसिफ्रा रावबो ओरैनो थाला बिराद बेस्थ' सोरबा गारि सालायग्रा सोरबा फोरोंगिरि सोरबा बिजनेसमेन सोरबा स्कुलफ्राव फरायसालिफ्राव थांनाय खिन्थु जों बोरै नायबाय आन बोसोर हराव जेसेनोखि खुंदों बिनिफ्राय रासिन जादों आरोखि मानसिफ्रा डिसिप्लिन जादों समायना जादों आरो आं बेखौ खावलायो जाहाथे जोङो फैबाय थानाय समफ्रावबो जाहाथे जोङो बोसोरफ्रोमबो बेखौ जोङो फालिनाय जायो नालाय मा होनना बुङो सोरबा माने गुबुन साननो नाङा जोङो फैबाय थानाय समाव जोङो उननि माने लाइमोनफोरनि थाखाय माने जोङो सिन्था खालामनानै जोङो साननि प्रग्रामखौनो खालामबाय थायोबा मोजां जायो आं बेखौ सानो दिनै आं दैदेनगिरि सिलाफोथार दख'रा बैसागु फोरबो आफादनि उनाव सोरबा जायागोन नङा होनबा जाहाथे बेखौ जोङो सिलाफोराव खालामलायनानै जोङो सानावनो खालामबाय थायोबा मोजां जागोनखौ आं बिराद सानो आरोखि